नोंसो लुगैदों आं नोंजों रायलायनो गोसो जादों एसे गरमाव मानो आंखौ लाबथानानै बिदि दोनबाय थादोंब्रा I love you हाय नारजि बुदां I love you गोदाव सोराव बाथ्रा बुंनो हालै हगार लामाया बाल आं नोंखौ फाग्लि बायदि गोसो थोयो नों मानो बुजिया नारजि बुदां हायना मुलि लगायजानानै गावनि खालामगोन मिथिबाय सानसे समावथ' नों आंखौ मेजेरोमोन माथो बे आंनि गोरोन्थिसोमोन आयौ आं गोरोन्थिसो नोंनि आयौ बाला गावसोर देलाय एसेबां बेफोरबायदि आथा सिथा खालामबाय थानाङालै नोङो आंहा मेरला खामानि दं मा खामानि दं नोंनालाय नों फरायगोनसो दा हराव फरायबाल नारजि बुदां बिनि सिगां आंजों मोजां मोननायनि दोंसे मेथाइ खन नों आंखौ मोजां मोना अब्ला आंनो खननोसै आरो नोंखौ मोजां मोननायनि दोंसे मेथाइ अराय रोजाबगोन आं खर'आ गाज्रि जामारबायलै जालालै थांनोसै आं ओइ दाउस्रिलाय मानि एसेबां सान्दुं गोसायाव हब्रालाय आंनि दुखुखौथ' नों नुवाखै आंखौ हब्रानायसो नुदों आंबा बेसे दुखु जादों मा दुखु जालायखोब्रा एफा सान्दुङावलाय नोंनोलाय मा खर'नि नांगौ आंहाबा मानि दुखु जादों खोन्थायाबालाय आंलाय मा मिथिनांगौब्रा दै गोदाव सोराव मा दिनै सोमस्रिनो आंनि गोसोनि खोथा फोरमायनांगौ हेलौ सोमस्रि ओइ सन्थला जोंहानि आइया दाखालि नोंसोरखौ जे रायदों बेखौ दासिमबो गाज्रि मोननानै दङ नामाब्रा रायनाङाब्रा नोंसोरनि बिमायाबोथ' आंखौ बिराद गाज्रि गेसाव रायो सैमाजों रुजुलाय माबा बुङासो आरो सन्थला र'लै आं माबा मोनसे खालामदों मालै बे मा बुस्थु बेलाय फेसबुकआव गोदान पेज खुलिदोंलै आं आच्छा बारु थाइबानि लारु मा जागोन बेवहायलाय भिडिअ बानायदोंमोनलै आं नै लाब्रा कार्टुन वर्ड बेवहाय गोबां रोखोमनि फानि सर्ट भिडिअ नुगोन नोंथांमोनाबो नायनोबा आं स्क्रिनाव होखाबाय दे आच्छा ओमफ्राय मा खालामबाय थागोन नोंलाय इउटुबखौनो सलायबाय थानोसै पारमानेन्ट जेबो मावला नामा नोंलाय मा मावनोब्रा साहा दखान होगोनब्रा बिएखौ पास जायाबा आं साहा दखान होखागोन नों टेनसन लानाङा ओइ बहा थांनोब्रा मा बहा थांनो मोसौ लायनोब्रा मैया मोसौनो दै दौयैया आंहा मोसौआनो थैनोसैमोन ओइ साला आंहाबो बेरागालि दङ बावगारदोंसो ओइ थांनोसैलै आं बेरागालिखौ नायग्रोनोसै गावनिखौबा बिमाजों बुजानो गिनाया थरथाब सवादा सोरमोनलाय नों बे नोंसानि मोसौ नङा होनबा जोंहानि मोसौथ' आरो एफा गोसा सान्दुङाव मोसौनो दै होनांगौ होननानै मिथिया नामा मोसौनो दै होनायनि नामाव मोसौ खावनो नागिराखैथ' नों आयौ माबायदि बुंथारो आं अननानैनो मोसौनो दै दौदों नों आंखौ बिदिसो बुंदों बिदि होनना मिथिनायमोनब्लाथ' नोंसानि मोसौनो आं दैखौनो दौवामोन आजिखालि मानसिफोरखौ फोथायजायाना माबायदि खोथा बुंथारदों नों आंखौ मोसौ सिखाव बुंदों ना नों आंखौ मोसौ सिखाव बुंदों आं न'आव खोन्थाहैगोन आं अननानैनो मोसौआ गाबबाय थानायखाय आङो खाथिनि बाल्थिंखौ लाबोनानै आं दै दौफैदों आंखौ बिदिसो बुंदों रागायानो जोंना थांब्रबलायबाय आच्छा बेरागालि दौदो न'आव थांनोसै मा जाखो आनै आंखौ सासे सेंग्राया मोसौ सिखाव बुंदों मानो होनदों आयै एफा मोजां मानसिखौनो मोसौ सिखाव बुंदों औ आनै थ' थांनानै रायहैनि थ' होमबालाय बहा थांनो ओंखारदों नारजि बुदां फिसा हनै नोंनानाव हांग्रिमोनदिखौ सोरबा सेंग्राया मोसौ सिखाव बुंदोंनो मोसौ सिखाव गोदाव सोराव सोर मोसौ सिखाव बुंखोब्रा नोंनि लोगोआव मा राजाया नंगौ आयै जेबो नङा दे बेफोर फिसा फिनला खोथाया ओरैनो जाखायो अब्लाबो बोरै हगारनानै होनांगौ जाखो बानलु फिसा जेबो नङा आं दं आं थांनानै बुंहैगोन जागोन दे ओमफ्राय जानो गोनां बिहामजोआ फन हरदोंमोन गोदाव सोराव बे दाउस्रि देलायनि खोथाखौ दा बुंसै अमा राजामोननि न'आव थांनि बाय फिसा ओइ मा जाखो गाबलुलु मोदै ओंखारलुलु बेलाय आंनि दुखुखौ नों मा बुजिनो खोन्थायाबाखि आं मिथियो नामा नारजि बुदाङा मालाय हाफांखौसो गोसोथोबाय हाफांखौ ओमफ्राय हाफाङालाय हाफाङाबो नारजि बुदांखौ गोसो थोखोमायो नाथाय बुंनानैसो लाया दा लोगोनि बयफ्रेन्डखौनो बोरै गोसो थोनो हाखो बे हाफाङा आयौ बाला आं मा खालामबावनो आयौ बाला नों खेबसे हाफांजों रायलायना माहा जानो आं गावनि मोखांजोंनो नुदों बेनिखायनो आं थैनो गोसो जाबाय आं बे बुहुमाव थांनानै थाला थांमारदोंसो नामालाय फाग्लि
होमबालाय जों बिनि पार्ट 2खौ थाबैनो लाबोगोन अके बाय भिडिअ बिराद गुसुं थेवबो लाबोनाय जाबाय नोंथांमोनखौ बावगारहोनो बावगारथों होननानै अके बाय लोगोफोर